ओंखाम जागासिनो नै लोगोफोर एकदम सयाबिनसोलै सयाबिन गोराननि जेबो गैया हावरियानि खाफाल माथो खालामनो आरोना दुखिया जिमन लानानै फैबाय जिथिया जाखानांगोन बरायलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफ्रा मोजां मोनो एसे नायलांदोलाय आरोना सयाबिन गोरानजों एसे थुमगासिनो आङो नै उफाय गैया सयाबिन गोरानजोंबाबो होख्लायनांगोन माथो खालामनो बाहेराव ना एसे दिन्थिनि आङो सयाबिन गोरानजों एकदम खामानिखौ मावगासिनो आरोना उफाय गैया लोगोफोर मा खालामनो जायाबाबो जाया खामानिखौ मावगासिनो नै गोथावबाव माइरं सेरसेनि दाम 55 टाका फान्थाव बिलाथि सेरसेनि दाम 45 टाका अर जोंब्लावनाय उफाय गैया थेवबो जानो गोनां मा खालामनो बाहेराव बिदिनोसै सिखारलायबाय लोगोफोर रेडि जाबाय थांनोसै डिउटियाव मावखानांगोन मानसिनि जिबनावथ' आरो बिदिनोसै आरोना माथो खालामनो एकाउन्टआव एसे 10,000सो हाबफैदों बबेनिफ्राय हाबफैदों आरोना जियानो हक जेसां दिन हायो मावनोसै बाहेराव बिदिनोसै खस्थ' जायो गोबांथार मानसिनि जिबना आरो बिदिनोसै आरोना गैया जिहेतु मावनानै जाखानांगोन नङा होमबा सोरथो मावालासिनो ओरैनो जाहोलाबायनो रावबो जाहोआ स' लोगोफोर आं एसे जानानै लानि रेडि जानोसै लासै लासै डिउटियाव थांबाय थानोसै आरोना थ' बिदिब्ला आङो दिनैहाय बारा गोलाव खालामनो सानासै आं माने बेबायदि जायगायावनो थालाबायो आरोना उफाय गैया जाब्बा जुब्बासो आरोना माने थ' सोलिबाबा गाबनोबो ओंखारो लोगोफोर आरो मालाबा बिराद मिनिनोबो लुबैयो मा खालामनो जिबना बेनो दा सोर संनानै होगोन सोर खुरनानै होगोन रावबो बेयाव बेबायदि गैया सोरबा जे खुरनानै होगोन नोंनो गावनो संनांगोन गावनो जानांगोन गस्ला लंपेन्ट गावनो सुनांगोन आरो डिउटियाव थांनांगोन खामायनांगोन ना इजि नङा मानसिनि लाइफआ आरो मानसिनि जिबना इमान इजि नङा दिनै संसाराव उजिफैनायनि उनावबो ना इमान स्ट्रागल खालामनो गोनां जायो लाइफआवहाय ओरैबायदि खस्थ' मानसिनि जिबनाहाय मा खालामनो उफाय गैयाना थ' दिनै माइरं गोरानबाबो लगायनानै जानांगोन ओंखाम गोरानबाबो उफायथ' गैयाना नों बासायनांगोन फैसाखौहाय एसेबाबो नङा होमबा बाहेरायाव फैदों जेथिया नङाबा मानो इमान 14,000 15,000 किल'मिटार गोजानाव जोङो फैनानै मानो खामानि मावनो मा दरखार दं दरखार गैयामोन जायगायावनो जों मावनो हायोना नाथाय जायगायाव बांद्राय जोंनियाव बेबायदि ना थ' खामानिफोरबो जोङो मोना थ' मोनोबाबो बिराद नागिरबाय थानो गोनां जायो थ' उफाय गैया खाथि खाला गैया सुबिदा फैखानांगोन बाहेरायावनो थ' बिदिनोसै लोगोफोर आङो एसे जानानै लानि